खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांनि नाजानायाव थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बिगियान आरो सानखान्थिनि थाखाय गियाननि फुंखा मुंनि अनलाइन एप्स बेखेवबाय। दिनै अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि सेका शंकरदेव फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थाखो 9 आरो थाखो 10 नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि बर' बिजों आरो असमिया बे मोननै बिजोंनि गियाननि फुंखा मुंनि मोनसे अनलाइन एप्स बेखेवनानै होबाय। दिनैनि बेखेवनाय बे गियाननि फुंखा एप्सखौ बर' बिजोंनि गासैबो फरायसा फरायसुलिफ्रानो जायखिजाया जानबुङाव मोननो हागोन आरो असमिया बिजोंखौ पानेरि बिधान सभा बियाबनि बेन्दोङाव थानाय फरायसा फरायसुलिफ्रा मोननो हागोन। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बेखेवनायजों लोगोसे बुंथियोदि जायखिजाया साख्रिनि आनजादफोरनि थाखाय माखासे सोंनाय फिननायखौबो बे गियाननि फुंखा एप्सनि गेजेरजों मोननो हागोन होननानै बुंथियो। जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जायफ्रा गामि ओनसोलाव फरायो जोंहा गोबां सरकारिआनो जा बा गुबुन भेन्सारानो जा बा प्राइभेटआनो जा फ्राय जोंहा माखासे अभाब दं। मोनसेया जाहैबाय फोरोंगिरिनि अभाब, मोनसेया जाहैबाय रांखान्थिनि जेंना, मोनसेया जाहैबाय फोरोंगिरिखौनो मोना खायफा जायगायाव आरोखि। ओंखायनो समय मथे कर्सआ थांस्लाबा। बेनिखायनो एपनि दारै माने मबाइल एपनि दारै मबाइलावनो गासिबो क्लासफोरखौ जाहाथे मोननो हायो। बयनिख्रुइ इम्परटेन्टआ क्लास 9-10 जोंनि फरायसा फरायसुलिनि थाखाय। ओंखायनो 9-10 नि मेथ्स आरो साइन्सखौ दा माने एप डेभेलप खालामनाय जादों। बेवहायनो गासै कर्सफोरखौ बुजायनाय गासैबोखौ मोनजोबगोन आरो बे एपनि गेजेरजों फरायसा फरायसुलिया मोनसे जगाजगखौ लाखिबाय थानो हागोन। जिखुनु सोंथि बेवहाय सोंथि जुदि होयो लिरो अब्ला बिनि फिननायखौ मोनगोन आरो सानफ्रोमबोनि बायदिसिना गोदान आपडेट बे बुस्थुफोरखौबो बे एपआव मोनबाय थागोन, नायबाय थानो हागोन। खालि 9-10 नि फरायसा फरायसुलि नङा, जायफ्रा UPSC APSC आरो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि इन्टारभिउ होगोन बिसोरबो कारेन्ट एफेयार्सखौ बेवहायनो मोनबाय थागोन आरो बायदिसिना सोंथिनि फिननायखौ बेवहायनो मोनबाय थागोन। बायदिसिना कुइसन पेपाराबो बेवहायनो आपल'ड जाबाय थागोन। आगोलफोरनियाबो मारै कुइसन फैयामोन बिनि एन्सारफोरखौबो मोनगोन आरो गोसोआव माबाफोर सोंथि दङब्ला बे सोंथिखौ जुदि सोङोब्ला बिनि फिननायखौबो बे एपनि माने दारैनो मोनगोन। खारन बेखौ जायफ्रा सालायबाय थागोन बिसोरो गासिबो बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होबाय थागोन। गतिके आं मिजिंथिदों बे एपखौ बाहायोब्ला बर' फरायसाफ्रा गोबां माने मुलाम्फा जागोन। ओंखायनो दिनै जों सौहानाय गासै फरायसालिनि फरायसा फरायसुलि फोरोंगिरिखौ हांख्रायहरनाय जादों आरो बिथांमोनहा जुदि दा सोलोङो गुबुनखौबो खोन्थायो अब्ला मोजां जागोन। ओमफ्राय बर' बिजोंनिखौ आंनि समस्थिल' नङा, बर' बिजोंखौ गासै दुलाराय बर' माने मिडियामनि फरायसा फरायसुलिफ्रानो बा जायफ्रा गोसो बिसोरनो डाउनलड खालामनानै लानानै बिसोर बेखौ बाहायनो हागोन आरो। गतिके सोरबा दिल्लीयाव था, सोरबा माने माबा अरुणाचलाव था, शिलंआव था, माबा था, बिसोरबो जुदि माबा मोनसे जाहोनाव उसुबिदायाव मास मोनसे थाहैनांदोंब्ला, मास मोननै थाहैनांदोंब्ला बे एपनि दारै बिसोरो माने मेथ्स आरो साइन्स आरो बायदिसिना जेनेरेल नलेजखौ बिसोरो बेवहायनो बे एपआव सोलोंबाय थानो हागोन बा मोनबाय थानो हागोन गासैबो आरोखि। गतिके आं सानो लाइमोनफोरनि थाखाय बे गोबां माने हेल्प जागोन। मात्र एसामिस मिडियामा अनलि आंनि समस्थियाल' बाहायनो हागोन। मानो होनोब्ला बेवहाय माने नेटवर्कनि माखासे प्रब्लेम फैगोन जुदि लाख मानसिया बेखौ बाहायोब्ला। ओंखायनो भेरगाव आरो टंला समस्ति फुराना पानेरि खिन्थु दा बारायदेरबावबाय। ओंखायनो भेरगाव आरो टंला असमिया मिडियामा खालि बिनि स्टुडेन्टसाल' बाहायनो हागोन, बेखौ दस्रायाव बियो बाहायजानाय नङा। खिन्थु आं नाजादों जे उननि समफ्राव माखासे माने मेकानिजमखौ दिहुननानै बयबो माने असमिया मिडियामनि फरायसा फरायसुलिखौबो बे एपखौ बाहायनो हानाय खालामनो हायो नामा। सर मबे आइडियोलॉजीजों सर नोङो बेखौ खुलि जागोन सर माने बेले हा मबे आइडियोलॉजीखौ सर नोङो बे कनसेप्टखौ लानानै बर'फोरनि माबायदि सुबिदाखौ बिदि गोसोखाना खुलिनो हाखो? ना खुनु आंहा आइडियोलॉजी गैया। जे जों जाहैबाय सुबुंनि खामानि मावनो थाखाय, रायजोनि खामानि मावनो थाखाय जोंनि जिथु जिबन बे जिबना जाहैबाय सानफ्रोमबोनि जिउआव रायजोनि जि जेंना बे जेंनाखौ बोरैहाय जोङो बोखारनो हायो। गतिके गोबां फरायसालिफ्राव जों बेफोर जेंनाखौ नुदों। आं MLA जानायनि उनाव
गंसे फरायसालियाव फुरा फुरि सासेबो फोरोंगिरि गैया बेवहाय टिउसन फिस होनानैब्लाबो आङो मदद खालामदोंमोन नाथाय बेजों बोसोरसेल'सो खालामबाय थेवबो फेलखौनो जाजोबदों बेनि उनाव खिन्थु थांनाय बोसोराव माने बेवहाय 12सा फरायसा फरायसुलिया पास जाबाय आरो बेबायदिनो माखासे स्कुल दं माने भेन्सार जेराव फरायसाफ्रा माने टिउसन नङाब्ला बिथांमोननाव फोरोंगिरियानो गैला भेन्साराव दा बेफोरबायदि स्कुलफ्रावबो गोबां मदद खालामनाय जादों नाथाय बेबायदि मददजों लाख लाख थाखा खरसा खालामबाबो जेबो फैया बेनि उनाव आङो मोनथिनो मोनबाय जोंना बेखौ जायफ्रा डेभेलप खालामदों बिसोर आंनो सलिउसनखौ होबाय जे जों ओरै खालामनो हायो खिन्थु एसे खरसा थांगोन दा बे खरसा थांगोनखौ रायलायलायनानै आं नुबाय जे बेखिनि खरसाखौ आं एफर्ड खालामनो हायो बे हिसाबै बिथांमोनखौ दायित्व होनानै दा बे मबाइल एपखौ बानायनाय जाबाय जि जिनिसानोखि दा खेबसे रां गारबाय अदेबानि बियो माने कर्स सोलायागौ मानि बे सोलिबायनो थासिगोन आरो कर्स सोलायागौ मानि ओमफ्राय गासिबो बे डेभेलपारफ्रा कन्टिनिउ माने बे माबाखौ मोनसे जायगानिफ्रायनो सानफ्रोमबो बयनिबो सोंनाय फिननायफोरखौ बेनिफ्रायनो हरबाय थागोन आरोखि होबाय थागोन आरोखि दा जेराव नोङो गंब्रै गंबा स्कुलखौ मदद होब्लानो बेसेबांबा जोंनो नांगौ मालाबा कचिं क्लास खिनियावनो जोङो सहाय खालामनो हाया अदेबानि बे एपनि गेजेरजों दा बयखौबो सहाय खालामनो हासिगोन आरो जोंनि गथ' गथाया मबाइलजों गेलेबाय थायो नालाय बे मबाइलजों गेलेनायल' नङा जासे जिखुनु समावनो बिसोरो साइन्स आरो मेथ्सनि क्लासखौबो बेवहायनो नायबाय थानो हासिगोन आरो थांखांनायफोरखौबो बिसोरो नागिरफिननानै फिन बुजिफिननो हागोन आरो गतिके आंहा जेबो गैया थांखिया बेल' जे माब्रैहाय आथिखालनि समाव गामियारि जे फरायसा फरायसुलिफोर दं जायफ्रा माने फोरोंगिरिनि अभाब अबा टिउसननि अभाब माने बेबायदियाव भुगिनानै माने थालांदों कर्सफोरखौ फोजोबनो हायाखै बेफोरबायदि फरायसा फरायसुलिया जाहाथे एसेब्लाबो मदद जायो माखासे एप्स दङ जेरै कर्सखौ जोङो रां होनानै बायनांगौ जायो नैबेनि बेलायाव बिदि जागोन बेवहाय फ्रि बेवहाय खुनु रां होनो नाङा गतिके बेवहाय खुनु फैसा नाङा बे एपआव बेखौ इजियाव डाउनलड जागोन बे इजियावनो डाउनलड जाजोबगोन गासिबो गतिके बेवहाय खुनु थाखा फैसा होनांगौ गैया फिस होनांगौ गैया सार मोनसे लास्ट सोंथि खालामो सार गोबाङानो बेबायदि जोंनि बर'फ्रा फरायदोंल' थोङैनो नाथाय फिउचारनि थाखाय गोबां साननो रोङाखै आरो ग्रेजुवेसनजोंल' थांनांगौ फारसे लानांगौ होनना सानो एपिएससि इउपिएससि खालामनो थाखाय मा खालामनांगौ सार मानोना बिनि थाखाय जोङो गुदियावनो बिमा बिफाया माने साननांगौ मोनसे सिमां नुनांगौ जे फिसाखौ मा खालामनो लुगैमारदों डक्टर खालामनो ना इन्जिनियार खालामनो ना अफिसार खालामनो ना बिजनेसमेन खालामनो मायाव इन्टारेस्टेड आरो बे लाइनखौ खालामनांगौब्ला मा साबजेक्टफोरखौ गोसो होनांगोन बबे कर्सखौ बेबायदि जोङो फार्स्टआव गार्जेन खारन 5, 6, 7, 8, 9 फरायनाय गथ'आ बेफोरखौ मोनथिस्लाबजोबा नाथाय गार्जेना मोनथिगौ नालाय आरो मोनथियाब्लाबो मालायनिफ्राय सोंनानै मोनथिनानै लानांगौ आरो मोनथिनानै मालायनि साजेसन होनाय बायदि जोङो गथ' गथायखौ मायाव लुबैदों बिनि उनावहाय नोङो गथ' गथाया 10नि उनावहाय गाव गावनो साननो हानाय जागोन बिसिनि थांखिया सोलायनोबो हागौ बिमा बिफाया हास्थायनाय बायदि नाथाय अब्ला बिसोरखौ बे जि जानो नागिरदों जेखौ फरायनो नागिरदों जुदि गाइड होयोब्ला बेखौ आरो मदद होयोब्ला बे लाइनखौ होसोनो हायैनि खोथा गैया इउपिएससि एपिएससि जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय जोंहा बेसिक माने जि मोनसे गियान थानांगौ बे गियान गैयैयाव जोङो बे बुस्थुखौ सरासनस्रा फरायसानि नङा खोमा होननानै जोङो सानो आरो गतिके इउपिएससि एपिएससिखौ सोलोंनांगौआब्ला जों बे स्कुल कलेजाव जेफोर फरायनाय बेफोरनिफ्रायनो बेबो फैजोबो आरोखि नाथाय खेबसेयावनो जिहेतु गोबांथार नलेजखौ बुथुमनांगौ जायो बिनि थाखाय जुदि खस्थ' खालामनानै फरायाबा बे एथबां गोरलै नङा दा जोङो जायफ्रा इउपिएससि एपिएससियाव बाहागो लानो सानो बिसोरो हायार सेकेन्डारि पास जानायनि उनावनो आरो मेट्रिकनिफ्राय हायोबाथ' मोजां जुदि बिमा बिफाया मदद होयो इनफरमेसन होयो बिजाब होफैयो बा मबाइलाव बबेखौ माने नागिरोबा चार्ज खालामोबा माखौ फरायनांगौ अब्लाथ' गाइड होलांबा बेवबो मोजां खारन एसे बेसिक नलेजखौ जोङो लालांनांगौ नाथाय डिग्रियाव फरायजेननायनिफ्रायनो जोङो बेसिक माखासे बिनि कर्सफोरखौ जोङो सोलोंलांनांगौ लेखाखौबो फरायलांनांगौ खारन नों जुदि इउपिएससि एपिएससि होनोब्ला ग्रेजुवेटआनो नोङो क्वालिफाइड बेवहाय खुनु पार्सेन्टेजनि खोथा गैया मेरिटनि खोथा गैया ओंखायनो सिम्पल नोङो फार्स्ट क्लास 60% टारगेट लाबानो जाबाय 45आव सेकेन्ड क्लास पास जाबाबो जेबो नङा नाथाय नोङो इउपिएससिनि थाखाय जुदि एसे प्रिपेयार जाखायोबा ग्रेजुवेट जानाय लोगो लोगोनो नोङो इउपिएससियाव माने प्रिलिमिनारिखौ हाखायोबा 1 बोसोर उनावनो नोङो माने मा होनो प्रिलिमिनारिखौ हैनो हानाय जाबाय
प्रिलिमिनारियाव जि माने एग्जाम जायो बेखौ बोसोरसेयावनो हैनो हागोन आदारवाइज इउपिएससि एपिएससि नि कर्सआ जेनेरेलि 2 बोसोर होननानै साननानै लानाय जायो जोंनाव गोबां कनसेप्टफ्रा दा एसे माने माबाजोब आद्राजोब जों माने कचिंआव थाङो कचिंआव हरो दा सुपार 50 ना अदेबानि जों बोसोरसेनिल' होदों आरोखि खिन्थु बोसोरसेजों नों इउपिएससि नि एपिएससि नि प्रिपारेसना जाजोबनो हाया ओंखायनो बोसोरसेनिल' होननानै जों साननानै लायोब्ला खेबसे गादलिनबाय थाय आरो बारे बारे जों नाजानो हानाय नङा ओंखायनो कर्सआ बोसोरनै माने मिनिमाम आरोथ' बोसोरथाम आरो मोजांबाव जेन'बा खिन्थु बैसोनि खोथा थाहैयो खैबार एग्जाम होगोन बिनि खोथा थाहैयो ओंखायनो जोङो गासिबो बेसिक बुस्थुफोरखौ जोङो हायार सेकेन्डारि पासनिफ्रायनो बेफोरखौ नागिरनांगौ खारन ग्रेजुवेटनि उनाव नों मा मावगौ आरो हायार सेकेन्डारिनिफ्राय नोङो लाइनखौ होसोनांगौ गतिके बेखिनिखौ गार्जेनानो फार्स्ट जोङो सांग्रां जाग्रोनांगौ आरोखि थेंक इउ सार मोनसे फोसावथाय क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धमाका अफार सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन जेरै डायमन्ड जुवेलारि राजकोट जुवेलारि बम्बे कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन